जों बे खारिजा बिजनि हालामाव सालबारि जिल्ला 16थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनायनि हाबाफारिजों आरो लोगोसेयैनो सालबारि जिल्ला बर' हारिमु आफादनि 2थि बोसोरारिया जथुमनि थाखाय जोंनि बे खारिजा ओनसोलनि प्राइमारि बर' साहित्य सभानि अफिसखौनो जोंनि आरसि अफिस हिसाबै बेखेवनानै होनाय जादों। बे आरसि अफिस बेखेवनायखौ जोंखौ मदद होदोंमोन जोंनि ओनसोलनि सासे बर' हारिनिनो मेंनो रोङै मावथि, बिथांखौ आं गासै बिथिंनि बाराखौ बुंला, बिथाङानो जाबाय बिदाय गयारि। बिथाङा बे जोंनि अफिसखौ दिनै बेखेवना होनायनि थाखाय जोङो थोजासे बिथांनिसिम साबायखर होनानै जोङो दिनै गोजोनैनो बे अफिसखौ जोङो बरायना लानाय जाबाय। जोंनि बे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरारि जथुम्मा आरो सालबारि जिल्ला बर' हारिमु आफादनि 2थि बोसोरारि जथुम्मा, लोगोसे नैबे जोंनि खारिजा बिजनि गुदि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा, नैबे दिनै जों जेखौनोखि आरसि एबा बानजाय आफादनि मावखुलि महरै बेखेवनानै लाबाय। जोंनि हाबाफारिया गोगोमैनो मावफुंजागासिनो दङ। दा फैगौ जिखिनि बे हाबाफारि बियो 24, 25 आरो 26 जानुवारियाव गाजा गोमजायैनो जाफुंनो थांगासिनो दङ। आरो बे हाबाफारियाव सिगां समफोरनि बायदिनो जोंनि खारिजा बिजनि हालामनि गोबां रायजो राजा बिथांमोना गोसो गुदुङै लैहोर लैहोर हेफाजाब होफैदों आरो इयुनावबो बे जथुम्माखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब होलांगोन। दा रायजो राजानि मददजोंनो दिनै बे मावख'खौबो बेखेवबाय आरो बे मावख'खौ बेखेवनायाव जोंनि बर' हारिनि सासे गोख्रों दावहारु बिथां जि बिदाय बिथाङा दिनै जोंनि हांख्रायनाय लेखा जोंनि नैबे आरसि जि मावखुलि बेखौ बेखेवना होफैबाय। बेनि थाखाय आं बिथांनिसिम आरसिनि चिफ कनभेनर एबा नेहाथारि हिसाबै आं बिथांखौ साबायखर बावबाय। 16थि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद सालबारि जिल्ला आफादनि 2थि जि जथुम्मा, बे 2थि जथुम्माया दिनै इयाव रिसेपसन कमिटिनि जि अफिस बा मावख' बेखौ बेखेवदों। आरो बेहाय बे हाबाफारियाव जिहेथु जोंनि हारिमुनिया मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायजों सोमोन्दो दङ, बेखायनो जोंनि बे ओनसोलावबो बे बिथिङाव एसे रोंगौथि गोनां रोंगौथि जाथों होननानै जे हारिमु आफादा सानबानि हाबाफारि लानानै बेवहाय मावबादा खुंनो नागिरदों। अर्थात बेवहाय मोसानाय दामनाय देनाय बिनि सायाव बे मावबादाया जागोन। आरो बेहाय जोंनि बे ओनसोलनि लोगोसे गुबुन गुबुन हालाम माने आन्सलिकनिफ्राय गासै जा 9 आन्सलिक दङ, बे आन्सलिकनिफ्राय सा 12 मोसाखावरि बा दामग्रा देग्रा बिथांमोना फैगोन। आरो बिथांमोनखौ लानानैनो जोङो बे सानबानि हाबाफारि जि वर्कशप, बे वर्कशपखौ नैबे कनफारेन्सजोंनो जों हाबाफारियाव लाफादों। वर्कशपनिया 20 डिसेम्बरनिफ्राय 25 डिसेम्बरसिम आरो सोलिगोन। आरो लोगोसे बे गेवलां मिथिङाव अर्थात 22 खालि गेवलां मिथिं जागोन। बे गेवलां मिथिङाव जोंनि जिथु रोंगौथि बा जों बे सानबायाव मा सोलोंखो, बे सोलोंनायखौ जोङो डेमनस्ट्रेसन हिसाबै जों दिन्थिफुंनो लागोन आरोखि बेखिनियानो।